I'm back with a new video. So, this video particularly collaboration video with one of the small brothers in Boro society. In Boro community, as a small brother, I YouTube channel or like a startup. Totally 1K subscribers to cross. Okay. So please here, support kalam. Hey, because man ba like sase mundi ko tuane at least buji thardamba like content money ma because buji thardamba. We should support him, isn't it? Because appreciate kalam go support kalam because angsa kalam. So be hai anko like collaboration thagai khunbe thanai khai ang mane some like okay fine we can collab idilon be okay. So be no questions some questions. So ang bini reply like that. The first question anje bang ni ada mani the server for example server for mani sabai addicted social websites the zere in social mani Facebook Instagram Twitter refer the mani addicted jabatai mani ma kham badai mani ye addicted jayar na unaddicted mani hampin nai mani ma kham badai mani unaddicted jafin gnar na da bhudana ajikali jade mani Facebook lo nanga Facebook Instagram shop baidi social website chau mani di jane bkhonade aro soba jadebo da beni solution kana girda da ang. So first question anko sungna about social media ya mane like addiction are bari hai jeng beko unaddicted jana hagan nani mane solutions pura mama jahigan bidesne. So addiction jane ni main problem is that addiction jane yana main like because of likes, subscribers, YouTube subscribers, Facebook likes, or Instagram likes. Okay. Mana jeng bangsin addiction jaye hendang like jebla first photo for upload khalamo जेनेबा Facebook okay Facebook नों जेब्ला है first upload खालामो एबा Instagram on जा नों जेब्ला है first photos फोर upload खालामो एबा post फोर upload खालामो बाहाय नोंनि likes को नों बिराद नेबाय थायो कि like दिनै बेसां like फैदों like 1 घन्टानि उनाव नों चेक खालामो like बेसां like फैबावदों होननानै माने likes को नोंसोर नायनानैसो माने addiction जालांबाय थायो कि like आं बिदि post खालामो बांसिन likes फैसिनो इदि जायो माने okay for that particular reason माने like बांसिन addiction जायो okay आरो addiction जानायनि main खोथाया बेनो कि like Facebook जा Instagram जा okay Twitter को साइड आव दंथ मानबा बर'फ्रा बांसिन दायो Twitter को यूज खालामथ'आ for that reason माने addiction होनजाया Twitter okay but particularly Facebook and Instagram and now in YouTube also so बेयावहाय माने like जोंनि connection दङ जोंनि brain जों okay एबा जोंनि emotion जों connected दङ social media फोरा मानो होननो थांबा like जेब्ला नों खम likes मोनो होनबा नों एसेबाबो गोसोआवहाय दुखु मोनो like मा आं इदि साइज नङा नामा होननानै माने like गावखौनो गाव जज खालामनाय सुरु खालामो okay in social media जेब्ला नों मोनसे नोंनि फटो अपलोड खालामबाय for example I'm saying okay नोंनि फटो अपलोड खालामबाय but नोंनाव लाइक्स मोनाखैबा नों गावखौनो गाव माने गिल्टी फिल खालामो like आं साइज नङा दां बेनिखायनो लाइक फैयाखै मा फैयाखै माने इमोशनजों कानेक्टेड दङ आरो जेब्ला बुरजा लाइक फैयो नोंनि डपामिना माने हाई जालाङो okay हाई जायो नोंनि डपामिना होमबा नों माने like हेपि आरो बांसिननिफ्राय बांसिन होनो गोसो जायो so because solution to actually I don't know I know some of the solutions माने आंनि थाखायबा मोननै मोनथाम solution आं होनो हायो but नोंसिनि like नोंसिनि opinion बेलेग जानो हागौ आंनि opinion बेलेग जानो आंनि opinion मा like social media को for example exam time आव आं before when I was using social media okay जेब्ला आं class 9 10 मोन बे समाव मा खालामो like I used to uninstall social media for sometimes till exam जोबजासिम इदि खालामोन बेवहाय एसेथ' unaddiction खम जायो okay बेयावनो माने unaddiction खौ हायो आरो like बेसां हायो सानसेयाव खनसे खननैल' नाय बेखौल' आसा खालाम आरो so now let's see the second question okay दा होमबा next question आंनि second question आ दायो आरो नों मोनसे भिडिअ बानायदोंमोन खोमा ना आं नायदोंमोन माने इनि टाइटेल नामा माबामोन बर' इउटिउबार शिफ्ट जाबाय निउस रिपर्टिं आव माने बर' इउटिउबार्सफोरा शिफ्ट जाबाय निउस रिपर्टिं आव इ मोनसे भिडिअ बानायदोंमोन आं नायदोंमोन आदानिखौ ओमफ्राय माने आं बुजिदो भिडिअखौ एसे ओमफ्राय माने दा सब गोदोर इउटिउबाराथ' निउस रिपर्टिं आव जाबाय आं मिथिदो खिन्थु सोरबा माने दा सपोज फानि भिडिअ बानायग्राया ब्लगिं खालामो माबा खालामो इदि मानो सोलायलाङो आं इखौसो हमनायाखै दा ना माबाफोर कारननि थाखाय ना मानि थाखाय दा इखौ माने सोलायो गावनि कन्टेन्टखौ उनाव माने गावनि केटेगरिखौ बेलेग सोलायलाङो आरोना so second question आं बेयाव सोंदों about the news reporting नि बागै मोनसे particular भिडिअ होदोंमोन like YouTubers फ्रा शिफ्ट जालांगासिनो दायो news reporting that's true
That's true का गिदिर यूट्यूबर जा स्मॉल यूट्यूबर जा पार्टिकुलारली माने लाइक जी कंटेंट होदोंमोन दायो माने बिसोर सानबाय लाइक कपि खालामनाय सुरु खालामबाय मालायफोरखौ कपि खालामनाय सुरु खालामबाय बे निउस रिपर्टिं खालामदों स' आंबो निउस रिपर्ट खालामनाय भिउस फैगोन साबस्क्राइबार्स फैगोन बेखौ माने पार्टिकुलारली बिसोर माने लाइक फोकस खालामलांबाय ओके बिसोरनि कन्टेन्टखौ माने मा सानखो लाइक जोंनि कन्टेन्टआ जाला खामानि गैला जोंनि कन्टेन्टआ निउस रिपर्टिं कन्टेन्टआ बिराद हाई सोलिगासिनो स' बिदि सानना माने पार्टिकुलारली लाइक फर भिउस एंगेजमेन्ट आरो लाइक मोर भिउसनि थाखाय माने एसे बेनि थाखाय माने पार्टिकुलारली चेन्ज खालामनो चेन्ज खालामलाङो ओके चेन्ज खालामलाङो बिसोरनि कन्टेन्टखौ लाइक व्लगार्सफ्राबो दायो निउसाव फैहांबाय सोरबा ओके नट एभ्रि वान साम आरो देन साम जाय कन्टेन्ट क्रिएट खालामनायनि सिगां मोनसे मोजां कन्टेन्ट लाबोदोंमोन एबा टपिक्सफोर लाबोदों दायो बिसोरो माने मा चेन्ज जालांखो लाइक व्लगाव फैलांबाय सोरबा ब्लगनिफ्राय आरो बानानै माने ब्लगनिफ्राय माने जायो लाइक पार्टिकुलार बे मिस्टेकआ एक्चुअलि इउटुबारनिबो नङा बे पार्टिकुलारलि साम मिस्टेक्स होनजायो ओके साम आइ एम सेइं नट एभ्रि वान बे भिउवार्सनि सायावबो जायो मानो होनबा भिउवार्सफ्रा मा होनो लाइक वी निड इनफरमेटिभ स' इनफरमेटिभ होननाय लोगो लोगो माने बिदिखौनो माने बिसोर सानबाय लाइक निउस रिपर्टिं खालामबा इनफरमेटिभ जाहैगोन स' देट पार्टिकुलार बिसोरो शिफ्ट जालाङो इनफरमेटिभ होननाय खोथायाव बाट रियेलिटियाव माने बिसोर आपडेटल'सो होदों इनफरमेटिभ होननाय बुस्थुआ मा बेलेग जाहैयो स' बेखौ फार्स्ट बुजिग्रोनांगौ इनफरमेटिभा मा आरो लाइक निउस आपडेट खालामनाया मा बेखौ बुजिग्रोबा मोजां आरो स' बेनो दा होमबा आंनि थार्ड कुइसन आदा नोंनि माने आदा आं नोंनि भिडिअ नायदोंमोन मोनसे ओमफ्राय इयाव मोनसे कमेन्ट नुदो दे आङो इ मोनसे कमेन्टआव दा नै स्क्रिनाव फैगोन आं कमेन्टखौ देखायगोन दा कम्बिसन नाथिं एल्स ब्र why do you always keep an eye on the questions on anyone's vlog इखो माने माबाफोर जादोंमोन नामा आं बेखौ मिथिनो लुगैदों आदा बे स्क्रिनाव नुगोन नोंथांमोना कमेन्टखौ माबाफोर जादोंमोन नामा इमान माबा रायलायबाय दं आं बारा बुजि मोनाखै बेखौ फोरमायना होदो आदा ओके ब्रादार रियान आगै ओके बे खोथाया लाइक कमेन्टनि खोथाखौ बुंथ्रानोसै ओके कमेन्टआव एक्चुअलि मानसि खोथाया एसे एनै जालायदोंमोन माने लाइक नट फाइट्स अर फाइटबो नंद्राया बाट अकेसन वाइज माने जास्ट सिम्प्लिसिटिलि माने जों एसे खोथा रायलायनाय जादोंमोन ओके बे आंखौ माने जेनेबाहाय डाइरेक्टलि माने लाइक मोनसे सानदोंमोन खोमा गावनि साननाय मथे माबायदि जाहैगोन आं मिथिला बे बा बिनि मेलेमाव मा सानदोंमोन अके आं रावनिबो गोसोनि खोथाखौ हमनो हाया बाट इन कमेन्ट्सआव माने बिदि नुदों अके कमेन्ट्सआव बिदि नुदों कि लाइक बे आंखौ दा स्ट्रेटलि होनदों एबा एलिगेसन लगायदों कि लाइक व्लगार्सफोरखौ नों बांसिन नायबाय थायो नामा होननानै एबा व्लगार्सखौ नोङो सानफ्रामबो जाज खालामनो एबा जाज टाइपनिबो जाहैयो एबा बिसिनि गाज्रिखौ नोङो जावखांबाय थायो होननानै नो ब्र एक्चुअलि नाय जि कमेन्ट्स होदोंमोन बेवहाय माने खोथाया बे सानदोंमोन आंखौ बेलेगाव अके कि आं रिसार्च खालामा जानो हागौ बिदि सानदोंबो जानो हागौ बाट आं डेफिनेटलि आं डाइरेक्ट एलिगेसन लगायाखै लाइक बे आंखौ बिदि सानदों होननानै अके आं जास्ट होनदोंसो कि लाइक बे आंखौ बिदिबो साननो हागौ डेफिनेट बिनि अपिनियना बेलेग जानो हागौ नङा होमबा एबा बे आंखौ बेलेग पार्सपेक्टिभजों नायदों जानो हागौ स' फर द्याट रिजन माने बे कमेन्ट खालामदोंमोन कि लाइक नों सानफ्रामबो ब्लगार्सफोरखौ बांसिन फाग्राब मान टारगेटिं सिस्टेम जायो अके बिदि जाहैबाय स' बे कमेन्टआव माने एसे एनै जालायदोंमोन एसे एनै सोंलायनाय जादोंमोन बुंलायनाय जादोंमोन खोथाफोरा स' इट्स जास्ट ए फान माने सोरबा सासेथ' बुजिनाय दं नङा होमबा आं दायो मोनसे खोथायाव फर एग्जाम्पल आं सोरखौबा आं बुंस्राबाय कि लाइक इदि जादों होननानै आं पइन्ट आउट खालामबाय मिस्टेक्सफोरखौ एबा लुप हलफोरखौ आं बुंस्राबाय स' बेवहाय आरोबाव सासे आंनिफ्राय लाइक साम अफ देम प्रपार आन्डारस्टेन्डिं थायो नङा होमबा एबा लाइक आं मा होनदों बेखौ मोजाङै बुजियो स' बिसोरो माने कुइसन सोंनांगौ जायो स' अपिनियन शेयार खालामनाय इट्स अके आरो कमेन्टखौ आं बारा एफाग्राब थाल लास्राया बेखौ बे कमेन्टखौ बारा थाल लाखायाखै मानो होनबा बेबो बिनि अपिनियन शेयार खालामदों नङा होमबा द्याट्स द रिजन दा आंनि फोर्थ कुइसन आदा दा सापज बांसिनानो इउटुबार्स जाबाय माने सबबो इबो आंबो आंनि लोगोआबो माने सबबो नि बांसिन 99.99% जाबाय दे दा जोंनि बायदि एजल' नङा जोंसे एसे गोदोर नाबाबो जों बायदिनो खमान एजआ माने सबबो इउटुबार्स जाबाथाय माने उनाव मा जालांगोन ससाइटिया बेखौ माने आं आदा नोंनियाव सोंदों आदा माने सबबो इउटुबार्स जाजोबा दा सापज आं सब माने जाजोबा आरोना माने सब बिदि जाजोबा मा जागोन आं बेखौ मिथिनो लुगैदों आदा अके स' बे कुइसना बिराद लाइक फानिबो जाहैयो प्लास मोनसे मोनथिनो गोसो जायो नङा होमबा बयहाबो लाइक गावबा गाव मोनथिनो गोसो जायो लाइक मा जामारगोन इफ 99.9% सब इउटुबार जाजोबा बर' ससाइटि एबा बर' कमिउनिटिया अके आंनि अपिनियन शेयार खालामसै आंनि अपिनियनसै बे अके एबा आंनि नायनायनि पार्सपेक्टिभा बेलेग जाहैनो जागौ नोंनिया बेलेग जाहैनो हागौ बाट आं सानो कि लाइक
बयबो इउटुबार जाजोब्बाय एबा 99.9% इउटुबार जाजोब्बाय सोर सासेखौ नायनो नङा होमबा सोर सासेनि कन्टेन्टखौ जों चुज खालामनो जाहैयो बेखौबो नायबा बेबो मोजां बेखौ नायबा बेखौबो मोजां माने लाइक पार्टिकुलारलि सबखौ मोजां मोनलांजोबगोन नङा होमबा एबा बयबो होनलायबाय थागोन बर'जों बर' सापर्ट खालामलाय होननानै होनलायगोन बाट आं सानो लाइक इट विल चेन्ज मिन्स बयहाबो माने मा जाजोबगोन इउटुबार जाजोबो माने लाइक लाब गैला बायदि जाहैजोबगोन माने सोरबा सासे गोदान फैबाबो माने एसे सापर्ट मोननाय नङा सोरबा सासे बेलेग गोदान बाव फैनानै माने माबा मोनसे मोजां प्रेजेन्टेसन खालामनो गोसो एबा गावनि कन्टेन्ट मोजांखौ बयनिबो खाथियाव प्रेजेन्ट खालामनो गोसो बाट बेवहाय माने मा जाहैगोन लाइक गोमालांनाय जागोन अके जि गोदान इउटुबार्स विथ गुड कन्टेन्ट बिसोरबो गोमागोन आरो जाय फाल्तु फाल्ता बेफोर माने स्टार्ट जालांजोबगोन माने इदि लाइक इट विल बी डिस्ट्रयड बर' ससाइटियाव माने इट विल डिस्ट्रयड लाइक जि दं बे थार नङा दायो जेरै दं अके मानो होनबा लाइक दे आर मेनि गुड कन्टेन्ट क्रिएटर्स राइट नाव दङ सानै साथामसो आं बयखौबो टारगेट खालामो लाइक बांसिनानो टक्सिकजों माने स्टार्टआप खालामदों बाट आं सानो लाइक 99.9%फ्रा इउटुबार जाबा लाइक इट्स जों लाइक जोंफोरा अके एबा जों बायदिया जाय स्टार्टआप खालामदों लाइक 4K साबस्क्राइबार्स अके 4K साबस्क्राइबार्सफ्रा माने लाइक जेबोआनो जानाय नङा बेवहाय माने बेखौ नायगोन बेवहाय माने जों ग्र' आप खालामनो हानाय नङा सबबो इउटुबार जाजोब्बाय अके द्याट्स द थिं दानि 5 कुइसना दा बे बाथ्राया माने कमन जाहांबायानो दे माने मानसिफोरनि इउटुब चेनेल हेक जानाय खोनायो मेबि माने हेकआनो हेक जाबाय थायो दिसं माने दा सापज दाख्लैफोर सोरनियाबा जालायबाय बर' इउटुबारनिया सोरमोन आं नामखौ बावगारबाय जिखुनु इनुस दैमारिमोन खोमा दे इखौ बायदिमोन दे जिखुनु इनि चेनेल हेक जादों खिन्थु मा भुल खालामबाथाय आदा माने हेक जायो आंनो एसे माने बुंनाय माने एसे एलार्ट थाखानाय सबबो दा आंनि भिउवार्सफोराबो नायथो जुदि नोंथांमोननियावबो जुदि चेनेल दङ मिथिनाय बायदि थारमाने मा कारननि थाखाय हेक जायो आं बेखौ मिथिनो लुगैदों आरो ना आदा ओके एक्चुअली आंना बेथ' टेक चेनेल नंद्राया आगै अके बे आंनि टेक चेनेलथ' नंद्राया बाट स्टिल आं एसे आंनि आन्डारस्टेन्डिं आंनि बुजिनाय हिसाबै आं बेखौ खोन्थासलांसै हेकिं जानायनि मेन रिजन जाबाय फिशिं माने मा जायो लाइक इमेल फैगोन नोंनावहाय माबा एड मोनसे लगायगोन गस्लाया बेसिं दाम होननानै माने मोनसे एड फैयो एबा मबाइल फर एग्जाम्पल मबाइलनि फैगोन लाइक पर्न साइट्स फैगोन इदि जादों मादों अबा निउस रिपर्ट निउस बायदि मोनसे नोंखौ माने बेनार मोनसे हरगोन नटिफिकेसनाव बिदि माने फिशिं जायो अके आरो बेखौथ' मिथिखायो नङा होमबा स' बेवहाय माने नोंनियाव पिसि जा नोंनि मबाइल जा लाइक मेलवेयार मोनसे हगारगोन बेवहाय माने नोंनि जि जागासिनो नोंनि स्क्रिनाव बे माने बिनाव सहैगोन एबा नोंनि पासवर्ड इमेल मिथिनाय लोगो लोगो नोंनि पासवर्ड मिथिजोबगोन बिसोरो इ सिस्टेम जायो अके स' बेनिफ्राय बासिनायनि बोरै बासिगोन बेखौ आं मोनसानो आं माने बारा टेकनिकेल लाइनाव बुंस्राला मानो होनबा गोलावबो खालामनो गोसो भिडिअ'आव आरो एन्सारखौ माने सिम्प्लिसिटियाव होदों अके आरो बोरै बासिनो आं होननाया दायो आंनावहाय मोननै मोनथामसो स्पेम इमेल फैदोंमोन अके एबाउट हेकिंआनो जाहैगोन स्पेम फैदोंमोन लाइक इदि इमेल फैदों कि नोंनि इउटुब चेनेला टार्मिनेट जाबाय होननानै अके नोंनि इउटुब चेनेला टार्मिनेट जाबाय स' प्लिज नोंनि पासवर्ड माबाफोरखौ हर फर भेरिफिकेसन होननानै फैदोंमोन स' आं मिथिखायो स्पेम खालामनायफोरखौ मिथिखायो स' फर द्याट रिजन आं जेबो होआखै आं मानो होनबा आंनि सेकेन्ड स्टेप भेरिफिकेसन दङ आंनावहाय अके फुल टु भेरिफिकेसन दंखायो आंनाव लाइक OTP फैबाय फनाव देन अथेन्टिकेसन फैयो आंनि एप्स मोनसे दङ बेवहाय वान टाइम पासवर्ड मोनसे फैबाय थाखायो इमेलाव पार्टिकुलारलि डिफारेन्ट इमेलाव अके अल्टारनेटिभ इमेलाव फैबाय थायो आंनि पासवर्ड रेन्डम पासवर्ड फैबाय थायो अके बिदि जायो स' बेवहाय माने मा जायो लाइक एग्जाम्पल हेकार्सफ्रानो हेक खालामबाय दे जेब्लानाखि नोंनि अथेन्टिक पासवर्डखौ मोनागौ मानि अके जायहा एभ्रि सेकेन्ड लाइक 2-3 सेकेन्डआव माने चेन्ज जाबाय थायो पासवर्डआ बिदिखौ मोनागौ मानि नों बिसोर हेक खालामनो हाखाया आरो मोनफ्लांबायबाबो नोङो बे अथेन्टिक एप्स मोनसे थायो अके बेखौहाय नों पासवर्डखौ होनाय लोगो नोंनिखौ रिकभारि खालामनो हायो स' प्लिज आं बयखौबो होनो लुबैयो लाइक सेकेन्ड स्टेप भेरिफिकेसन खालाममार बिराद मोजां बे सेकेन्ड स्टेप भेरिफिकेसना मानो होनबा लाइक नों जेरावबो लगइन खालामबाबो माने एसेथ' प्रब्लेम जायो अके लाइक नों बेलेगनि फनावनो जा बेलेगनि लाइक बेलेगनि पिसिआव अके नों जेब्ला लगइन खालामो होमबा नोंनि अथेन्टिक पासवर्डखौ नांगौ जाहैयो आरो भेरिफिकेसन नांगौ जायो प्लास OTP नांगौ जाहैयो देन इमेलाव नोंनि जे फनाव इउज खालामदों बे नोङो इमेलखौ बेवहाय नोंखौ आरोबाव मोनसे भेरिफिकेसन फैबावगोन प्लास आरोबाव मोनसे भेरिफिकेसन फैबावो जेरावहाय नोंनि अल्टारनेटिभ इमेल होनो अके जेरावहाय लाइक नमिनि होननाय बायदि जायो अके नमिनि होननाय बायदि जायो बे इमेलावबो आरो मोनसे पासवर्ड थाङो बिदि जायो अके स' द्याट्स द सेकेन्ड स्टेप भेरिफिकेसन बिराद मोजां बेयो स' इउ शुड ट्राइ दिस आरो खालाममारनांगौ सेकेन्ड स्टेप भेरिफिकेसन होमबासो माने नोंसिनि हेक जानाय मा जानाय आरो प्लिज यार इमेल फैदोंबा स्पेम इमेल फैदोंबा प्लिज चेक इट प्रपारलि
मोजाङै नायगोर इमेला माबायदि मा नंगौ मा नङा आरो बोरै मार होननानै डाइरेक्ट स्ट्रेटलि मोन्दों स्पन्सर मोन्दों होननानै माने डाइरेक्ट स्पन्सर होननाय लोगो लोगो माने एफाग्राब गरम जानाङा सोंगोर मोजाङै बुजिगोर बेफोरखौ होमबासो अके दा आदा नोंनि हामा मोननाङा दा फार्स्ट आदाया नों जेब्ला भिडिअ होदोंमोन इउटुब आपल'ड खालामदोंमोन जामानि बेसेबां भिउस फैदोंमोन ओमफ्राय मानि सबनियाबो खम फैखादो आंनियाबो 10फोरल' फैखादोंमोन फार्स्ट 10बो नंबावासो आंनि गावनि जिमेलजों नायनानैसो 10 जाहैदो आंनिया ओरैनो माबा माबि लोगोफोरखौ थिननानैसो जेने तेने 10 जाहैदो ओरैनो आंनिया 8फोर 6फोर इदि मानि 8 फार्स्ट मानि 6 फैग्रोनि उनाव दसे थानायनि उनाव 8 फैदो जिखुनु 8 भिउसानो हमना ला ओमफ्राय मानि बेसेबां भिउस फैदोंमोन आदा ओमफ्राय मानि आं इउटुबखौनो बुजियामोन जिता फार्स्टआव मानि okay okay any first video okay any first video I think I got about 260 views first upload in one day okay one day 260 views फैदोंमोन so आं दायो बे भिडिअखौ प्राइभेट खालामबाय मानो होनबा लाइक इनफरमेटिभ होननायखाय माने आं सानबाय लाइक बेखौथ' इनफरमेटिभ एक्चुअलि पार्टिकुलार आं होदोंमोन एबार फैसा खामायनायनि बारै अके दाय बोरै जोङो चेन मार्केटिंनि बागै बानायदोंमोन स' आं बेखौ माने एसे फानि मोनबाय फार्स्ट आपल'डिंआव स' फर्दार प्राइभेट खालामबाय देन सेकेन्ड भिडिअ फैदोंमोन सेकेन्ड भिडिअ आइ गट एराउन्ड 260 views फैदों बे समावनो माने स्ट्रेटलि 260 views 200 साबस्क्राइबार्स आं ओरैनो मोन्दोंमोन स' देट्स दा थिं आं फार्स्टआव एसेनो मोनदोंमोन दा होमबा नेक्स्ट कुइसन आं नोंनि बागै एसे मिथिनो लुगैदों आदा थारमानि नों मा जायगानि आदा ओमफ्राय डिस्ट्रिक्टआ मा गोलैयो आं बेखौ मिथिनो लुगैदों आदा अके आगे रियान एक्चुअलि आं फ्रम गहपुर आं गहपुरनिसो आरो आं डिस्ट्रिक्टआथ' एक्चुअलि दायो बिश्वनाथ होनजायो नाथाय जों सनितपुरखौनो लगायबाय थायो अके देट्स दा थिं लाइक दायो चेन्ज जालांबाय खोमा बिश्वनाथ जालांबाय जानो हागौ मानो होनबा बयबो दायो बिश्वनाथखौनो इउज खालामो दा होमबा आंनि बे लास्ट कुइसना दा साप'ज आंनि इन्सपिरेसना बेलेग जायो आं माने निजा सबनियाबो इन्सपिरेसन थायो आरोना ओमफ्राय दा साप'ज दा सबनियाबो निजा थायो दा नोंनि इन्सपिरेसना सोर आं बेखौ मिथिनो लुगैदों आदा Okay, actually, inspiration nama like particularly every YouTuber ko nahi okay, every YouTuber ko nahi inspiration nama like particularly raw bugia okay, dasimbani hai particularly raw bugia but inspiration of my mom okay because anje ba first YouTube start khamdangman bine nang like hey so you can make it nang khalamna haye so you just go on inspiration to raw okay but actually ang just for an hobby se mane ani ji ranggoti dong ji ang bujiyo ani जेनेबा आंनि ओपिनियनखौ आं नोंसोरनो शेयार खालामो बिदि आरो आं इउटुबार जानो होननानै फैद्रायाखैमोन एक्चुअलि आंनि ओपिनियनखौ माने दोननोसो फैदोंमोन आरो बेयाव इउटुबाव माने बयनोबो शेयार खालामनो गोसो आरो आंनि ओपिनियन बिदि होननानै एबा आंनि पर्सपेक्टिभजों नायनाया बिदि होननानै आरो जेरै इनफ्लुएन्सार होननाय लोगो लोगो इउटुबार्सफोरनि बागै माने आं जि नुयो स' आं सानो लाइक दे कुड चेन्ज इफ आइ पुड से सामथिं टु देम इजन्ट इट स' माने आं जि बुंगोन बेवहाय माने लाइक बयबो खोनासङा जानो हागौ अके बयबो खोनासङा जानो हागौ बाट साम विल लिसन सोरबा सोरबाथ' नायगोन नङा होमबा आं बयखौबो आं फर्स खालामाखै लाइक काम एन्ड वाच माय भिडिअ काम वाच इट लाइक इट देन लाइक खालामना गालां इफ इउ लाइक इट जास्ट साबस्क्राइब इट देन मोजां मोना देन जास्ट गो बेसो आंनि ओपिनियनसो बियो इफ इउ सापर्ट मी फर द्याट इट्स गुड सापर्ट खालामा नोंनि ओपिनियन बेलेग जानांगौ नोंनि नायनाय स्टाइला बेलेग जानो हागौ आंखौ नायनाया खालि नों बिजाबनि कभारखौल' नायनानै थांनो जानो हागौ जास्ट दा थिं अके आरो inspiration I'm totally saying that I don't have any inspiration from anyone any YouTubers but YouTuber जानो होननानै inspire जायाखैमोन आङो actually but because of my mom okay because बयबो सानो like you can say it properly analyze खालामो मोजाङै so you do it आंनि फ्रेन्ड्सफ्राबो आंखौ सापर्ट खालामदों for that like नोंबो खालाम होननानै that's the thing inspiration रावबो गैया only my mom and my friends Jagwn Boro hari tayo manay mukhang dorsi unaw Jagwn kulo goto Boro goto